लोगो नांलायदो नै फिथा देनाया लोगोफोर दैज्लां बायनायनि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै हाबस'नानै नायदोंबा चेनेलावहाय साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने नै बैग्रिया थाइगोन ना थाया हमनानैनो मोनलाय लांला आरोना मा होनो थांनाय बोसोराव बिराद थाइदोंमोन लोगोफोर देग्लाय गैया बिफाङानो नै निरस जाबाय आरो बेयाव माने दैबो गोलैबाय थायोना दंखलनि मटरनि पाइपनि दै गोलैबाय थायो ओंखायनो माने बिबाराबो एसे थिथिथाल' आरो खम आरो देग्लाय माने बैग्रिखौनो मोनजानाय नङा खोमा ओमफ्राय लोगोफोर थुदोंबा भिडिअखौ स्टार्ट खालाम ओंख्रिया मिरामिससोहाय लोगोफोर दिनावथ' माने जेबो जाखाया नालाय जिहेतु ओमफ्राय नै लोगोफोर आङो माने खांखिलर ओमफ्राय लेस्रि ओमफ्राय लोगोसे काबालि बुट इनिफ्राय आलु होनानै लाब्रा मोनसे बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने मोनजायै बारायफोराव आरो मोननै मोनथामथ' जाखायोखाना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै लोगोसे माने थालिरजों आलु ओमफ्राय लोगोसे बुट आरो इयाव ना इयावबो काबालि बुट होनोसै गरफा गरनै माने ओमफ्राय नै हानाबो लाखाबाय रेडिनो ओमफ्राय संबाय थानोसै लोगोफोर नै भाजायाबो मोननोसै दैयाबो रानबाय नै मोनबायबो लोगोफोर नै थालिर आलु बुटआ ओमफ्राय एसे जब्बावनो होनोसै र' लोगोफोर एसे दै जादों आरो ना बारा माने थालिर ओंख्रिफोरखौ दै लावलावबाथाय गोथाव मोनजाया नालाय लोगोफोर ओंखायनो माने एसे जबहोबावनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय माबा गुफुरसो नुबाय आरो ना थेबाबो अरजाला नै कालारा एसे खम जादों लोगोफोर माने सिदा न' गाहायाव फैदोंमोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर नालेंखरनि फिथा जायानो आरो बरियानो ओमफ्राय नै आइया नालेंखरखौ माने सुखिनानै होबाय ओमफ्राय आंखौ माने एवनो थिनबाय आरो नै दायो एवना लाग्रोनोसै र' लोगोफोरनि सारायाबो जि दुंबाय थावनो गुदुं जालायबाय मोदोमलायबाय नै लोगोफोर खामफ्राम एवनोसै रं होलायास' ना नेनमा होलायाहाय रं गोथांसो मोनामगोन खोमा रं होबाबो रं गोथां मोनामा दसे एवबाय थाना ओमफ्राय सिनिखौ होनोसै ना फिथा देबाय दङ र' नोंथांमोननि एसे देखायनि फिथा देनायखौ लोगो नांलायदो नै फिथा देनाया लोगोफोर दैज्लां बायनायनि एकदमबारे दा बायदियावबो बेफोरबायसा उलाराव देबावोना आजिखालिथ' सब ग्राइन्डार मिसिङावनो देखायोना लोगोफोर नै मा जादों आयै गाबसाव खुसावनो इ फिथा देदो नायनो आबैमोना जाया नोङो गस्लायाबो उल्थासैनो हराव सोनाय बाथ्रा ना निसाना जागोन ना जाया फिथा जागोन बेनो आबैमोना देदो फाला बदल देबाय लोगोफोर ओमफ्राय आबाया देखांनानै दायो बिहामजो बदल होलायबाय लोगोफोर नै साब्रै बिहामजो थानानैनो बिहाव आबाया माने फिथा देफायो लोगोफोर आइजो जों साब्रैबाबो दा खामानि गैयि गोजासो होननाय बायदि आरो ना आंथ' देनो उदायखाया लोगोफोर सबसे उदाया आङो माने नै इदि गायेनखौथ' हमनो रोङा आरो सौख्लागोनसो नै सौख्लायोसो आंना इदि सानै देनो रोंथारा माइ गायखांनायनि फिथा देबाय लोगोफोर इनिफ्राय दायो माइ गायनायाव माने आग्लाय उग्लाय माइब्रा एसे दंमोन आरो बेखौनो नै आइजों ओमफ्राय बिजावजालि देगासिनो आरो सानैजों लोगो नांनानै आबानिखौबो होबाय ओमफ्राय दा मा जाखो फिथाखौ जानोसैयानो लोगोफोर नै थावनि फिथाखौ ओमफ्राय गाइखेर साहा लोगोसे गथानो ओमफ्राय मोनासिसि जालायबाय आरो ना लोगोफोर मोनासेयावसो माने एवनाय जादों देनायाथ' सानावनो देखादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय दायो मोनासेयावसो जानाय जाबाय आरो जाग्राफोरा रेडि नै जागोन ना जाया मा नोङो जाया जानाबो फैबाय अहा लोगोफोर साजो ओमफ्राय लोगोसे माने थफ्लासे दुमरांसोना हरफाबाय आरो आइ बिखुनजोआ जोंहा माने जानायफोरा माने कमथि जानो मोना आरोना ओमफ्राय बिराद गोथावखामोन लोगोफोर ओजाबो जाबोखाबाय साजो ओमफ्राय इयावबो माने सोना हरबाय आरो फिसौफोरनो गाबोन फुङाव साजो जाथोसै ना बे जोनोमाव खनसेल'
बेनिफ्राय माने मोजांबाबो गाज्रिबाबो फाग्लाबाबो जग्लाबाबो हाबाया खनसेल' जाखायो खननै खनथाम नङा बे खनसेयावनो माने फाग्लाबाबो जग्लाबाबो बेजों माने थैजासिम रायजो जानांगौ आरोना जे आंनि हौवाया जौ लोङो जे आंनि हौवाया फाग्ला जे आंनि हौवाया बबा बदनाम जाहैदो मादो थेवबाबो माने निजेनि हौवाया माब्लाबाबो गारनानै खारनाङा आरो गारनानै खारनानै बेलेगजों गोजोनै रायजो जानो हागोन बेयो माब्लाबाबो जानो हाया मानो होनबाथाय नों दायो अलरेडि बेलेगजों हाबा जाखाबाय नोंखौलाय सोरथो मोजां मोनबावनो नोंनि माबायाथ' बैसोआथ' बिदिनो जालांबाय बैसोआथ' थांबायानो बुरायलांबाय लोगोसेनो जोंनि बारफुनाय बिबाराबो लरहायलाङो थिग बिदिनो जोंनि देहा सोलेराबो लरहायलाङो ओमफ्राय बिदिनो जों गुबुननियाव माने हाबा जाहैनानै दि बै हौवाया नोंखौ एक्सेप्ट खालामनानै रुजु रुमु अनलायना रायजो जागोन बे माब्लाबाबो जानो हाया आरो खारनो नाङा हाजार हौवाया गाज्रियानो जाथों हाजार हौवाया बयानो जाथों थेवबो नोङो सोलिनानै जानांगोन आरो बेखिनियानोमोन बाय बाय बर' জাতিখান থৈয়া মানে মই মুছলিম ল'ৰাৰ লগত মই বিয়া হৈছোঁ এতিয়া এই মুছলিম ল'ৰাটো মোৰ লগত প্ৰেম কৰাৰ দ্বাৰা কি মোক আৰু কি সঞ্জীৱ বসুমতাৰী কৈ মানে ভাল পাইছিল ভাল পোৱা পাছত আৰু কি হৈছে জবৰদস্তি কৰিছে মোক চহিম আলিয়ে আচলতে বুজি পোৱা নাই নেকি মানুহজন আসলে হিন্দু না মুছলিম মই বুজি পোৱা নাছিল ওই আর কি ল'ৰাটো আর কি বড় কথাও ক'ব জানা আছিল বড় কথা কৈ আছিল বড় কথা বাকি ওর আর কি আগে মাইকির দুটার মাইকির তার 8টা ল'ৰা ছোৱালী আছে মোৰ 5টা ল'ৰাইয়ে এতিয়া দিম মই যে হার এইটো থাকে আর কি বঙাইগাঁও হাই স্কুলের ওচৰত থাকে এইটো নতুন মাইকি খান লয়া কি নাম আছে এইটো আর কি সহিম আলী অরিজিনাল নাম তো সহিম আলী অটো মই বুজা নাছিল আগতে এনেকুৱা বুজিলোঁ না মই বিয়াই নহ'লোঁ না মোৰ জীৱন লাইফটো মই নষ্ট কৰিলোঁ না মোৰ এতিয়া আৰু না উপায় নাই মোক সুখ শান্তি লাগে মোক সুখ শান্তি লাগে মোৰ থকাৰ সুবিধা মোক লাগে এতিয়া দৈলেক অশান্তি কৰি আছে আহিহে মানে দৈলেক মাৰধাৰ কৰি আছে ওই মাইকের কথা লয়া সদায় এতিয়া মই এইটো আৰু কি শাস্তি চাই মই এতিয়া কার শাস্তি সহিয়ে মানৰ শাস্তি চাই মই এতিয়া মানুহজন কৰিছিল আগতে ছোট মতো ঠিকা কাম কৰিছিল ঠিকা কাম করবো বলিয়া ওই আর কি মাটি জমি কিনিম কইয়া মানে 15 লাখ টাকা আর কি থইছিল 15 লাখ টাকা ওখানে আর কি সরকেস ভাঙিয়া মানে পয়সা পাতি সব লইয়া মানে মাইকি তাতে দিছে কিরণ বসুমতারি তাতে এতে কিরণ বসুমতারি কারণ সহি মালিক মই শাস্তি চাই শাস্তি মই বিচাৰো মোক ধমকি চমকি দিয়া মানে মোক বিয়া কৰাইছে মই আর কি নিরুপায় না পাওয়ার জন্য মই আর কি কৰিব লাগা বাধ্য হয়েছে এতিয়া মোৰ সংসাৰ করিয়া খাওয়া বাধ্য হয়েছে মোৰ সৰু বাচ্চাৰ 5টা আছে মোৰ সৰু বাচ্চা কেইটা মই কি কৰিম মই খুৱাম এতিয়া মই এতিয়া কিরণ বসুমতাৰী কাৰণে সহি মালিক মই শাস্তি চাই এতিয়া আপুনি ওলা শাস্তি দিব লাগিব এইটো মই অনুৰোধ জানে আছোঁ